Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा फाइनाली गोदान साख्रि बेनो जाबाय IBPS एबा RRB आव गोदान साख्रि टोटेल पोस्टआ 13,000 नि बारा दङ। आरो बेयाव सोर एप्लाइ खालामनो हागोन जों गासैबो अफिशियेल नोटिसखौ नायगोन। बेनि सिगां जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साब्सक्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट भिडिअ नोंथांमोना मोननो हायो। दा गोबाव खालामा जों थांसै डाइरेक्ट अफिशियेल वेबसाइटआव आरो बे साख्रिया बबेनिफ्राय फैदों सोर मोनगोन मोना जों A to Z दायो नायनोसै। दा फाइनाली जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो बे साख्रि जाबाय बेंकिं लाइननि जायफ्रा आसाम ग्रामीण विकास बेंकआव साख्रि मावनो गोसो दङ अफिस एसिस्टेन्ट पोस्टआव थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बेसेबां फरायनाय जों A to Z नायगोन। दा जोङो बेयाव मोनदों जे बिनि अनलाइना जागायबाय आरो बिनि लास्ट डेटआ 21 सेप्टेम्बर पेमेन्ट लानांगोन only 175 पेमेन्टखौ होनांगोन अनलाइन हिसाबै पे खालामनांगौ। दा बे पोस्टआ जों दा नायगासिनो बेनो जाबाय जोंहा माल्टिपारपस एबा अफिस एसिस्टेन्ट पोस्टआव एबा क्लार्कआव जों डाइरेक्ट बुंनो हायो। अके जोबोर मोजां साख्रि बियो जोबोर मोजां साख्रि नोंथांमोना इन्ट्रेस्टेड दङबा एप्लाइ खालामनो हागोन। दानि जोङो फुल्ली अफिशियेल नोटिसखौ दायो नायनोसै। दा बे जाबाय अफिशियेल नोटिफिकेशन स्केल 1 2 3 दङ अफिसार लाइनबो दङ आरो लोगोसे क्लार्कआवबो दङ। दा जों क्लार्कआव नायगोन मैक्सिमाम जेराव बांसिन पोस्ट थायो आरो एलिजिबल जायो। अके देन बेनिफ्राय एग्जामा जोंनिया प्रिलिम्स एग्जामा जागोन नभेम्बरावनो जागोन आरो डिसेम्बराव रिजाल्ट मोननानै पास जायोबाथाय सेकेन्ड स्टेजआव दङ बेनो जाबाय जोंहा सेकेन्ड स्टेज होनोबा नोंथांमोना मा बेनो जाबाय डिसेम्बराव एग्जाम होनांगोन। अके आरो डिसेम्बराव एग्जाम होनानै जेब्ला साख्रिया जायो अब्ला फेब्रुवारि मार्चआव नोंथांमोना जयनिंखौ जानो हागोन बेंकिं लाइनाव। अके क्लार्कआव आरो अके जोबोद मोजां साख्रि। दानि जों क्राइटेरिया नायनोसै माबादि क्राइटेरिया नांगौ एबा मा लाखिदों। स' दायो नै बेयाव नायदो जे आसामाव नायबा नाम्बार 3 आव दङ आरो आसाम ग्रामीण विकास बेंकआव साख्रि फैदों बेनो जाबाय हेड अफिस गुवाहाटी आरो लकेल लेंगुवेजआ एसामिस बेंगली बर' नोंथांमोना रोंनाय जानांगोन एनिवान मोनसे रोंबानो जागोन। जोंनिया बर' रोङो बेनो जथेस्थ' मोजां जोबोर मोजां थ' नोंथांमोना लकेल लेंगुवेजखौ माने रोंनाय जानांगौ आरो बेखौ जोङो जेबो टेनसन गैया। दानिया बिनि बैसो अके थ' बैसोखौ जों नायसै। दा जोंनि बैसोआ 18 इयार्सनिफ्राय 28 इयार्ससिम बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। नाथाय जोंनि STआ 33 इयार्ससिम बे पोस्टआव अफिस एसिस्टेन्ट पोस्टआव एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे मेनेजाराव एसिस्टेन्ट मेनेजार दङ बेयाव 18 निफ्राय 30 आरो 35 इयार्ससिम खालामनो हागोन जेरावनोखि जोंहा 5 बोसोर बारा मोनो। अके देन बेनिफ्राय मेनेजार दङ बे बैसोखौ नोंथांमोना नायना लादो स्क्रिनशट खालामना लादो। अके देन जों बेखौ मोनथिबाय। दानिया जोंनि माखासे फरायनायखौ जों दायो नायनोसै। दानिया फरायनाय एबा एक्सपिरियेन्स नांगोन नामा। दा जोङो फरायनाय नायोब्ला फार्स्टनि पोस्टआ क्लार्कआव एबा अफिस एसिस्टेन्ट पोस्टआव डिग्री पास जाबानो नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हागोन बेखौ बुंदों। एन्ड लकेल लेंगुवेज नोंथांमोना रोंनांगोन एन्ड कम्पिउटार नलेज रोङोबा मोजां रोङाबाबो जेबो नङा बेयाव एक्सेप्ट जागोन दे डाइरेक्ट बियाखै सार्टिफिकेट। अके देन बेखायनो अफिस एसिस्टेन्ट पोस्टआव जायफ्रानोखि डिग्री पास जाबाय देग्लाय पास जादोंबाबो गासैबो खालामनो हायो। अके देन बेनिफ्राय आरोबाव एसिस्टेन्ट मेनेजार दङ बेखौ नोंथांमोनानै गोबां माखासे डिप्ल'मा नांगौ बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय। बेखौ स्क्रिनशट खालामना ला खायसेयाव एक्सपिरियेन्स नांगोन खायसेयाव नाङा बाट नैबे क्लार्कआ अफिस एसिस्टेन्ट पोस्टआव जोबोर मोजां साख्रि नोंथांमोना बावहाय मावनो हागोन आरो जेरै एकाउन्ट खुलिना होनाय बा माखासे गोबां KYC खालामना होनाय बे टाइपनि खामानि जब रलाबाव जायो। अके जेरै पासबुक आपडेट खालामनाय बेखिनि खामानिखौ नोंथांमोना बेंकआव माने मावनो मोनगोन एस ए माल्टिपारपस एबा अफिस एसिस्टेन्ट पोस्टआव आरो। अके बेखिनिखौ जों मोनथिबाय। देन एग्जाम फिस होनोबा 175 जोंनिया होनांगोन ST लाइनाव प्लास GST एसे थांगोन आरो 175 नि एसे बारा थांनो हागौ बेखौ पे खालामबा मोनसिगोन नोंथांमोना बाव मोनदों। देन बेनिफ्राय सिलेबासानो बेनो जे नोंथांमोननि सिलेबासा रिजनिंआ 40 कुइसन 40 मार्क्स थागोन। बेनिफ्राय निउमेरिकेल दङ बे जाबाय नोंथांमोननि स्टेज 1 एग्जामाव टाइमिं थाखाय बेंकिं लाइना गासै 80 नाम्बार जागोन स्टेज 1 आव। एन्ड बेनिफ्राय बेयाव पास जाबाथाय बेनो जाबाय जोंहा स्टेज 2 दङना बेखौ जोङो दायो नायोबा नै नोंथांमोना स्टेज 2 आव एबा मेन एग्जामावहाय टटेल 200 नि एग्जाम जागोन साबजेक्ट वाइज आरो मार्क्स दङ बेनिफ्राय टाइमिं वाइज दङ बेखौ स्क्रिनशट खालामनानै ला अब्लानो बुजिगोन। आरो बे होनाय साबजेक्टनिफ्राय नोंथांमोना मोजां फरायबानो आं सानो क्वालिफाइड जागोन आरो बेयाव इन्टारभिउ गैया डाइरेक्ट एग्जाम पास जाबाथाय काट अफ लानानै डाइरेक्ट नोंथांमोना आसाम ग्रामीण विकास बेंकआव साख्रि मोननो हागोन आरो। अके नैबे माखासे पोस्टनि सिलेबास बेखौबो नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लानो हागोन आरो डाइरेक्ट अफिशियेल नटिफिकेसनखौ आङो डिसक्रिपसनाव होदों नोंथांमोना PDF खौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। दानिया बे एग्जामा मा लेंगुवेजजों जागोन।
दानिया बे एग्जामा माजों जागोन लेंगुवेजआ बेनो जाबाय जोंहा इंलिश दङ हिन्दी दङ आरो एसामिस दङ बाट जोंनि बर'फोरा इंलिशजों लिरनांसिगोन दासिमबो बेंकिं लाइनाव एबा अनलाइन एग्जाम जेरावनोखि सेन्ट्रेल लेभेलाव बर'आ हाबाखै आं सानो बर' साइडआव सबा आरो लोगोसे गभर्नमेन्टआ जाहाथे बेखौ नांना लाबोयो आरो मोननाय लोगो लोगोनो जोबोर मोजां जागोन रिजनेल लेंगुवेजाव लिरनो हायोबा जोबोर मोजां बुजिजोबो आरो मोजां नाम्बार मार्क्स मोननानै थाबनो माने काटअफआव सहैनो नागिरो आरो बेखायनो जाहाथे बेखौ नांना लाबोयो नेक्स्ट लेभेलाव फैबाय लास्टआव बेनो जाबाय जोंहा पस्टआ माल्टिपारपसाव एबा अफिस एसिस्टेन्ट पस्टआव बेसेबां भेकेन्सि दङ जोंनि आसाम स्टेटआव नायोबा एसडिआव गासै 12 दङ नोंथांमोना मोनदों 12टा पस्टआ दङ बेनि गेजेराव नोंथांमोना माने फाइट खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय एसिया 25 दङ बेनिफ्राय ओबिसिफोरा दङ 45 देन बेनिफ्राय इडब्लिउएस दङ बेनिफ्राय 16 देन जेनेरेल 69 दङ टटेल 167 प्लास पिडब्लिउडि दङ गोबां रोखोमनि पस्टआव स' बिथांमोनाबो बेयाव एप्लाइ खालामनो हायो दा बेखिनियानो नोंथांमोना इन्ट्रेस्टेड दङबा एप्लाइखौ खालामनो हासिगोन